खालामनाय नोंथांमोना दाथ' मोजाङैनो दं आरो आंबोथ' मोजाङैनो दं आरोना ओमफ्राय बिराद उन्दुनो ओंखारदों नै जि गोदो गोदो उन्दुलांदों माने हरावहाय उन्दुथाराखैमोन आरोना बियो ओमफ्राय दायो जि उन्दुदों नै ओमफ्राय आंबोथ' उन्दुनो बारा मोनस्राखायाखै आरोना ओंखायनो दायो ओरैनो उन्दुनोसै आरोना उन्दुनो ओंखारबाय नालाय ओमफ्राय बेखौहाय आङो थुखैखांबाय आरोना ओमफ्य आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो अब्लानो नुलांसिगोन मा मा जायो मा खालामनांगौ बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांदो लोगोफोर ओमफ्रायो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै ओमफ्राय बेखौ आं थुखैखांबाय नालाय थुखैबासो बिराद मोजां उन्दुयो आरोना बियो दानो सिखारनाय नंला बियो दा दुइथा आरायथायावसो सिखारसिगोन बियो दासो 11:30 जादों आरोना 11:30 जादों ओमफ्राय दानिफ्राय उन्दुयै दा 2टा नङाबा आरायथायावसो सिखारगोन आरोना बियो थुखैखांबाथाय बिराद उन्दुयो आरोना बियो गोदोनो माने साफा मोनो खोमा आरोना ओमफ्राय थान्दाबो मोनो नालाय बिराद उन्दुयो आरो दाबो जि उन्दुगासिनो जोंहा मा आजा उन्दुबावबाय आजा Ya ada ini lagi. Ya anda lagi. Ya anda lagi. Kaba. Kabnya sama. Juga aku kaba tuh. Kaba. Ya. Jabat. Apa yang kena hokan lah? Tengah apa yang kena hokan lah? Apa yang kena hokan lah? Kena hokan lah. Tengok kuda ada. Cha bảy bì. Đi. Dia sama lagi begini. Dia lagi ni.